BJP जाहैबाय आलादा मोनसे पलिटिकल पार्टी दाबो सम दंबावो 3 मास 3.5 मास सेप्तेम्बरनि जोबनायथिंजाय इलेक्सन जागोन होननाय खोनादों जोङो मोननै हानजाजों जिरायलायनानै सावरायगोन जों सावरायथ'वाखै नाथाय बिथांमोनखौ खावलायदों दिसपुराव थानानै गुवाहाटीयाव थानानै नोंथांमोना बे माइकखौ सिगांनानै होयोब्ला बिथांमोना क'क्राझार दखल खालामगोन बिटिआर दखल खालामगोन बेफोरखौ बुंबाय थायाबालायनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेवा खालामनो थाखाय फैनांगौ बिथांमोना फैनानै बड'लेण्ड ओनसोलाव थानानैनो खामानिखौ मावफैनांगौ गुवाहाटीनिफ्राय मिडिया बाइट होबाय थायोबा जेबो जाया बिथांमोना फैनांगौ रायलायफैनांगौ आरो मोनसे जिनिसखौ बिथांमोन बयबो पलिटिकल पार्टिया गोसोआव लानाया मोजां जोङो जोबोद खस्थ' खालामनानै बड'लेण्ड ओनसोलाव जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जे दावराव दावसि दङमोन मोहेरलायनाय दंमोन जों बेखौ थांनाय बोसोरबायाव फोजोबजोब्बाय बे जोबखानाय अरखौ गोमोरखानाय अरखौ फैनानै बिथांमोना सुखांनानै बेयाव गिहि लुना होनो नागिरोबा बे जिनिसखौ जोङो सह्य खालामनाय नङा बेयाव जुदि हिन्दु मुसलमाननि पलिटिक्स ख्रिस्टियान हिन्दुनि पलिटिक्स बेयाव खालामफैनो नागिरोबा जोङो बेखौ लाय होनाय नङा आरो खुनु बड'लेण्डनि रायजो राजाया बेखौ लाय होनो नागिराखै जों रायजो राजाफोरजों ज' जानानै बेबायदि बोखावनायनि जे राजखान्थि हिंसानि जे राजखान्थि धोरोमखौ लानानै जे राजखान्थि जाथि जनगोष्ठीखौ बोखावनानै बर' अबर' आरो हिन्दु मुसलमान हिन्दु ख्रिस्टाननि जे राजनिति बिदि खालामनायखौ जोङो बन्द' खालामगोन